Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ मैया गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि कलेजाव जननेता भीमबर देउरि बान्था होनाय हाबाफारिया जानानै थाङो बे हाबाफारियाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बाहागो लानानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि जानानै 2021 मायथाइनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनो जननेता भीमबर देउरि बान्था होनायखौ नाजावो बे बान्थाखौ नाजावनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथि होयैनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै बुंथिनो गोनांदि दुलाराय बर' हारिखौ मुलुगाव सिनायथि होनाय बर' माहारिबादखौ गोख्रों खालामनायाव मैखोमै बिफाव लानानै दैदेनबोनाय आरो बर' समाजारि बिथिंखौ गोख्रों खालामनाय आरो दाफामनायाव गोबां बिहोमा होनायनि जनै जननेता भीमबर देउरि बान्थाखौ हाग्रामा महिलारि बिथांनो होनाय जायो तेजपुरनि सासे बर' फिसाया दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों तेजपुरनि मणिजारनि गामिनि थागिबि हिरण्या बर' आरो दिपाली बर'नि फिसाजो कंकना बर'आ थांनाय 27 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम गुजरातआव खुंजानाय 23थि अल इन्डिया वाड' काइ काराटे चेम्पियनशिप 2021 आव सनानि आरो रुफानि मेडेल देरहानो हादों क'क्राझाराव सानै बर' फरायसानि जिउ खहा मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि 2 रिंगासो समाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय देबरगाव फाख्रिगुरियाव बाइकजों फैबाय थानाय सानै लाइमोनफोरा डाम्पार गारिजों सौग्राव फैनायाव सानैबो लाइमोना जायगायावनो जिउ खहा जायो जिउ खहा जानाय लाइमोनफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जानाय फ्रेसार्सआव बाहागो लाखांनायनि उनाव न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो जिउ गुमानाय फरायसाफोरखौ बाक्सा जिल्ला सालबारिनि गेरेमसा सरगियारि आरो क'क्राझार नाराबारिनि लैथोमा बसुमतारी होननानै सिनायथिनाय जादों सिज फायाराव थानाय एनएलएफपिनि गाहाय एम बाथाया असमिया निउज पर्टाल निउज नावनिसिम लिगेल नटिस दैथायहरदों एनएलएफपिनि गाहाय एम बाथानि सायाव निउज नावा नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय एम बाथाया लिगेल नटिस दैथायहरदों आरो मानहानिनि 5 कौटि रां दाबि खालामदों बुंथिनो गोनांदि 9 नभेम्बराव निउज नावा फोसावनाय मोनसे रादाबाव क'क्राझार जिल्लानि एनडिएफपि डिजिनेटेड केम्पनिफ्राय एम बाथाया खारखोमालांदों होनना फोसावनाय जादोंमोन एनडिएफपि डिजिनेटेड केम्पनिफ्राय खारखोमानानै एनएलएफपि मुंनि आफाद जोनोम होदोंमोन आरो एम बाथाखौ खारखोमानायाव हाग्रामा महिलारिया मदद होदों होनना निउज नावाव फोसावदोंमोन बेफोरबायदि नंखाय फोसावनायनि थाखाय एम बाथानि उकिल आब्दुल कादिर मियाया एम बाथानि जानानै निउज नावनिसिम लिगेल नटिस दैथायहरो आरो 15 साननि गेजेरावनो मानहानिनि 5 कौटि रां होनो दाबि खालामो 15 साननि गेजेरावनो 5 कौटि रांखौ होनो हायाब्ला निउज पर्टालनि हेंथायै मानहानिनि गसर थिसननाय जागोन होननानै लिगेल नटिसआव फोरमायनाय जादों बावैसो सान सिगां वाक्क' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल मोननो हानाय बर' फिसा दानसोरां नार्जारिया मोनथि मोनै बेरामजों हरखाबै गाग्लोबजानानै फाहामथाय लागासिनो दं बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोङाव थानाय बालाबारि गामिनि रजेन नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारिया वाक्क' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन नाथाय दुखुनांथाव रादाब न' फारसे गिदिंनानै फैबाय थानाय समावनो हरखाब ट्रेनाव गोबानाय जानानै गदाबरि रेल स्टेशननि साखाथियाव थानाय राजहिमन्द्रि गभर्नमेन्ट हस्पिटालाव दं होनना खौरां मोननाय जादों डक्टरा फोरमायनाय बादिब्ला दानसोरां नार्जारिखौ थाबैनो मोजां देहा फाहामसालियाव थिसननांगौनि गोनांथि दं आरो दानसोरां नार्जारिनि देहाया मोजां थासारियाव गैया होनना मिथिनो मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों